বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেনত যোৱা নাই সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম Ada jana gabang जोहोलावफोर जेलाव दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो आसामाव जेसेबां जेल दङ मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ बेखौ गोबाङानो मिथिया दा जों दिनै जायफ्रानिकि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जोङो जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बर'नानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन अब्लासो बर' आन्दलना साक्सेस जागोन आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय What? औ बे खोथाया नंगौ गोबां दिनै UPPLनि आरो BJPनिफ्राय जोंनि BPF राजनिति हान्जायावहाय जइन जाफैदों बयबो मोनसे फोथायनाया हाबदों जे नैबे खेबावहाय हाग्रामा महिलारि दैदेननायावनो सरकारा दाखासिगोन गुबुन पार्टियाव थानानै लाब गैलिया आरो जिहेतु बर्तमान जि सरकार प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकारा जिहेतु रायजो राजानि थाखाय जेबो खामानि मावाखै बिथांमोना फेलें जाबाय बिसायख'थि सिगाङाव बिथांमोना जिफोर बाथ्रा होदोंमोन बे बाथ्राफोरखौ मोनसेबो लाखिनो हायाखै दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैला बिसासा गैला आस्थाया गैला जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा गोबाव बोसोर 17 बोसोर बिथाङा सरकार सालायदोंमोन आरो बे 17 बोसोरावहाय BTC ओनसोलाव गोबां जौगानाय खामानिखौ मावनाय जादों गोबां अनुस्थान प्रतिष्ठानखौ लाबोनाय जादोंमोन रायजो राजाफ्रा बेखौ नुखाजोबदों मिथिखाजोबदों बेखायनो प्रमोद बर'नि सायाव रायजो राजा जेबो फोथायनाय गैला बेखायनो BPF राजनिति हान्जायानो मोजां बिसोर थानायानो साबसिन बिसोरो सरकार दाखागोन जिहेतु जों बिसोर थानाया मोजां ओरैनानै गोबां BJP आरो UPPLनि सोद्रोमाफ्रा जोंनि BPF राजनिति हान्जायाव जइन खालामदों आरो एक नम्बर खोथाया जाबाय जोंहा BTCखौ बासायथारनांगोन मानो होनब्ला BTCखौ जों ओरैनो मोनाखै BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां बे BTC लाबोनायाव सेक्रिफाइस खालामनो गोनां जादों दा जों नुनो मोनबाय जे प्रमोद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा BTCनि जिखिनि क्षमतामोन जिखिनि खामानि मावनांगौमोन BTCनि जुगिदि मोनसेबो खामानिखौ बिथांमोना मावनो हायासै आरो BTCनि होखानाय क्षमता बे क्षमताखौबो खोमानो जों थांगासिनो दङ आरो माने दा बेखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा उपलब्धि खालामदों BTCखौ बासायथारनांगौ दा नैबे बेलायाव जोङो BPF राजनिति हान्जायाव जोङो सावरायलायबाय दा बेखायनो माखासे सिनियर मानसि जायफोरा एसे अभिज्ञता दङ बिथांमोनखौ जों गेलेहोनांगौ आरो BTCखौ मोजां सालायनांगौ BTCनि जि मोनखानाय जि क्षमता बेखौ जों रेखिजा लाबोफिननांगौ आरो दा बेखायनो नैबे भैरबकुन्द ब्लक आन्दाराव भैरबकुन्द समस्तियाव आंखौ जिहेतु बुंबाय जे सिनियर मानसि हिसाबै नोंनो गेलेनांगौ आरो आंबो डिसिसन लाबाय BTCनि बासायनायनि सार्थआव आं गेलेगोन होनना बुंबाय आरो दा जिबायदि रायजो राजाफ्रा जिबायदि मदद होदों दा निस्सय देरहासार जागोन आरो सार बेबायदिनो सार नोंथांनि सायाव गोबां अभियोग लाबोनो सेस्था खालामदों बेबायदिनो ससियेल मिडियायाव बुंदों थांनाय बावैसो सार्टिफिकेट CDCआव गोबां माने जल जीवन मिशनखौ UPफोरासो मावफुंदों होनना बुंदों थारैनो नोंथाङा थांनाय समाव मावनो हायाखैमोन नामा आं जेब्ला 2001 मायथाइयाव उदालगुरि समस्तिनि MLA जादोंमोन बै ओनसोलफ्राव लोंनाय दै होननानै बुङोब्ला माने दैसानि दै लोंना थायोमोन मानसिफोरा भुटान हाजोनिफ्राय दै लाबोनानै फुख्रिबो नङा बे हाखर होननासो बुंनांगोन बेफोराव दै जमा खालामोमोन बे दैखौनो बिसोराफ्रा लोंबाय बायोमोन आं जेब्ला MLA जायो आं गोबां नाजादों आरो बिथांमोनखौ आं खोथा होदोंमोन जे जेरैखि जाया जों लोंनाय दै बेबस्थाखौ खालामथारगोन होननानै आरो बेबायदिनो आंहाबो खाफाला मोजां खननै गाहाम आं लोंनाय दै बिफाननिनो आं मन्थ्रि जाबाय आरो बे मन्थ्रि जानाय हिसाबै गोबां जोंनि ओनसोलाव लोंनाय दै स्किमखौ आं बानायनो हादों दायो गामि गामि मथा-मथि गामि गामि लोंनाय दैया जाजोब्बाय नाथाय जों नुनो मोनबाय दायो बे UPPL सरकार जानाय लोगो लोगो
लोंनाय दैफ्रा गासैबो बन्द जाबाय जिफोर खामानि मावदोंमोन बेफोरबो गासैबो बन्द जाबाय मानो होनब्ला कन्ट्रेक्टरफ्रा फैसा मोनाखै जायनि खारनाव दायो रायजो राजाफ्रा दै मोनलोङाखै आरो माने बेथ' गासैबो BPF राजनिति हान्जानि दैदेननायाव आरो BPF सरकार थानाय समाव मावजेननाय सेंसन जानाय स्किम दिनै UPPL सरकारा बुंथों नैबे स्किमखौ जों सेंसन खालामदोंमोन होननानै बे स्किमखौ जोंसो होदोंमोन होननानै मालाबा बुंनो हानाय नङा बिथांमोना गासैबो BPF सरकारनि दिनावनो होनाय स्किमफोर बेफोरो सारला सिन्थि खालामो बेजों लोगोसे गोबां माने जाय लेबारफोर माने मावना जाग्रा बिसोर बिथांमोना माखासे महलनि बिदि खस्थ' मोन्दों जे अन्थाइ एरि खननानै जायोमोन बा बाला एरि रोगाना जायोमोन बिथांमोना गोबां खस्थ' मोन्दों नाथाय रुलिं पार्टिया मा खालामदों बेनि बेलायाव मा बुंनो सानो बेथ' बिराद दुखुनि बाथ्रा गोबां जोंनि मावना जाग्रा बाला अन्थाइ सालिना जाग्रा बिथांमोना दिनै खामानि मावनो मोनाखै फारसेथिं सरकारनि जिथु बेबस्था जि नियम बे नियम बायदियै माइनिं खालामाखै जायगा जायगा ओरैबायदि गोथौ गोथौ जावखाबाय इसोरा दा खालामथों जुदि बोरैबा दैबानाफोर फैयोब्ला मबेबा गामिया खिन्थु माने लांजोबगोन आरो गामिफोरखौ नैथियाव जोंहा बिथां EMनि दैदेननायाव जों खोनादों गोबां दालालफोर सिन्डिकेट बानायबाय बालि ट्राक मोनसे ट्रेक्टर मोनसे लाबोयोबानो माने 1000-1500 एक्सट्रा बिथांमोना लानायखौ जों खोनादों आरो माने बे बिराद दुखुनांथावना दायो सोरबा न' लुनोबाबो सिगाङाव जुदि ट्रेक्टर मोनसेयाव 3000 मोनोमोनब्ला दायो 5000 होनांगौ दा नैबिदि अबस्था जायनि कारनाव बेबायदि अयनायखौ नुनानै हयथ' बेबस्था लादों आरो महलफ्रा बन्द जाजोबदों आंथ' खोनादों उदालगुरियावहाय जेसेबां जोंनि ट्राकनि मालिक डाम्पारनि मालिक बिथांमोनाबो प्रतिबाद खालामदों बेबायदि जुदि टेक्स लायोब्ला बेबायदि गुन्दा टेक्स जुदि लायोब्ला जों बोरै खामानि मावनानै बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना आरो लाजिथावना आरो माने सोंथि मोनसे बुंनो सार उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय थाङोबा बे गामियाव माखासे सानथालिफोरनि हाखौहाय बेयावहाय माखासे स्मल फार्म बा बेम्बु इन्डास्ट्रि जागोन होनना खोनानो मोन्दों 5 बिघा हाखौ दखल खालामनो होनना बुंदों मा बुंजा बेनि बेलायाव जोंबो खोनादों इतिमध्ये अर्डारबो ओंखारबाय 5 बिघा हा लाबाय होनना खोनादों